Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिशियेल नटिस बेनो जाबाय आसाम फरेस्ट ग्रेड 1 आरो लोगोसे पुलिसनि एसआइ नि बागै आरो लोगोसे गोबां दङ एग्जाम दा लोगोफोर बोरै कम्बाइन एग्जाम जागोन बेनि सायाव डिटेल्स लाबोदों एन्ड कनस्टेबलआबो एग्जाम जागोन नामा कम्बाइन बेनि सायावबो आपडेट काट अफ मार्क्सआ बेसेबां थांगोन एसआइ आव आरो लोगोसे नोंथांमोननि बेनो जाबाय फरेस्टआ ग्रेड 1 आवहाय आरो लोगोसे एग्जाम जोबनाय लोगो लोगो मा जागोन नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ गासैबो ए टु जेड डिटेल्सखौ नोंथांमोननो लाना फैदों बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय स' बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो स' दायो जों फैबाय अफिशियेल साइडआव एन्ड बेनिफ्राय नैबे रिजाल्ट पर्टेलाव आपडेट जासिगोन काट अफ थाबैनो दा नोंथांमोना इभिनिंआव मोननो हागौ एबा गाबोन मोननो हागौ जायखिजाया काट अफ मोनसिगोन थाबैनो ग्रेड 1 आवहाय बेनो जाबाय 20 मार्चनि सिगांनो एन्ड बेनिफ्राय एडमिटआ 20 मार्चआव मोनगोन नालाय ओंखायनो होसिगोन थाबैनो एन्ड ओरैबायदि कम्बाइन एग्जाम जागोन बेयाव जि पस्टआ होनाय दङ बे मोनसे एग्जाम जागोन 100 मार्क्सनि अके आरो 100 कुइसन थागोन मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन जुदि मोननै रं जायोबा नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन माने नेगेटिभ मार्किं दङ स' बेनिफ्राय बे पस्टआ जाबाय प्लाटुन कमान्डारबो दङ बेनिफ्राय 264 भेकेन्सि ग्रेड 1 दङ आसाम फरेस्टनि 42 दङ बे जाबाय एसआइ एबि एन्ड इउबिबो दङ बेखौ नोंथांमोना नायना लादो माखासे बेकलग भेकेन्सिसबो दङ नोंथांमोना नुनो मोनदों एसआइ लेभेल इउबिआवहाय स' लोगोफोर बे मोनसेल' एग्जाम जागोन आरो ओरैबायदि जागोन जे हमना ला सोरबा फरेस्टारनि ग्रेड 1 पास जानायाबो एसआइआव दं जानांगौ बेखायनो मोजां होदो माल्टिपल पस्टआव नोङो सेलेक्ट जागोन आरो नोंथाङा जायखिजाया मोनसे साख्रि मोनगोन अके जायखिजाया मोनसे बेयाव साख्रि मोनगोन बा मोननैबो मोननो हागौ जायखिजाया बे नोंनि काट अफ थांनायनि सायाव स' बेनिफ्राय जायफ्रा फरेस्टार ग्रेड 1 आवहाय खारना दङ पास जाना दङ नोंथांमोननि काट अफआ 29 30 31 बेखिनि थानायनि चान्सआ दङ दा मेल फिमेल नोंथांमोना गाबोन एबा इभिनिंआव मिन्थिजोबसिगोन गासैबो डिटेल्सखौहाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा 100 मार्क्सनि दा बे एग्जाम सेन्टारा गासै 11 दङ बेखौ नोंथांमोना मिथिखागौ दा क'क्राझार दङ बिटिसि आवहाय एन्ड हमना ला सनितपुर दरं दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड एडमिट नोंथांमोना 20 मार्चनि 11 AM जानाय लोगो लोगो डाउनलड खालामदो पर्टेलावहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा फैगासिनो दङ बारा गोबाव गैला बेनो जाबाय 2 एप्रिलावहाय स' 2 एप्रिलाव एग्जाम जागोन 10 AM आवहाय स' नोंथांमोना बर' रावजों एग्जाम होनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय कनस्टेबलावबो कम्बाइन एग्जाम जागोन नामा अके कम्बाइन एग्जाम जागोन नामा नोंथांमोना कम्बाइन एग्जाम बेनो जाबाय कनस्टेबलावहाय 100% नोंथांमोना चान्स मोनदों कम्बाइन एग्जाम दानिखौ नायदों जेला अब्ला स' नोंथांमोननि एक्साइज बेनिफ्राय जेल वार्डार एन्ड बेनिफ्राय आसाम फरेस्ट बेनिफ्राय आसाम पुलिस अके दा बे गासैबो एग्जामा 50 मार्क्सनि जागोन नालाय बेखायनो कम्बाइन एग्जाम जागोन 100 कुइसन थागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया बे कनस्टेबल लेभेलावहाय एन्ड बेनिफ्राय सिलेबासा गावबागाव अफिसियेल नटिफिकेसननि गेजेरजों जागोन आं बेनि सायाव ए टु जेड लाबोगोन नेक्स्ट भिडिअ एसआइआव मा फैगोन फरेस्टआव मा फैगोन कनस्टेबलाव मा फैगोन गासैबो नोंथांमोननो लाना फैगोन दा बाथ्राया जाबाय काट अफआ फैनांसिगौ फिजिकेल टेस्टना आरो थाबैनो नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय 10 मेनि सिगांनो एबा 10 मेआवनो साख्रि होगोन होनना बुंदों बेनो जाबाय स्टेट गभर्नमेन्टआहाय नोंथांमोननो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोनगोन होनना बुंदों थ' बेखायनो एग्जामा स्पिड जादों आरो थाबैनो स' नोंथांमोना जयनिं जानो हागोन आरो साख्रि नोंथांमोना मोननो हागोन आरो बेनिफ्राय नेक्स्टआव आसाम पुलिसनि भेकेन्सिस फैबावगोन स' नोंथांमोना 5000नि खाथियाव मोननायनि चान्सेसआ दङ एन्ड बेनिफ्राय एप्लाइ माब्ला जागोन आपडेट गैया नाथाय फैनायनि चान्सेस दङ